दिनैनि बे डिमाकुसिनि बे आगोलाव एनडिबिआ सिसफायारनि समाव जि थाग्रा मोनसे नयं दङमोन बे नयंआव जोंनि 32 नं भेरगाव समस्तिजों लोगोसे गुबुन गुबुन समस्तिनिबो बै समनि एनडिबिनि बारग' मावथि लोगोसे एनडिबि सोद्रोमानि मुंख्लं नखरनि बाहागि बिथांमोनखौ लानानै जोङो फैबाय थानाय बिटिआरनि जि बिसायख'थि जानो गोनां बे बिटिआरनि बिसायख'थिनि सोमोन्दै जोङो सावरायनाय जादों आरो बहाय बिथांमोना आगोलनिफ्रायनो जोंजों दङ आरो नैबे समाव बिथांमोननिफ्राय माबाफोर मावबावनो दङ नामा बे बाथ्राखौ बिथांमोना जोंजों खुला-खुलि सावरायदों आरो फैबाय थानाय 18 नभेम्बराव जोंनि टंलायाव जि जानो गोनां माने महारेलि बे महारेलियावबो जों बिथांमोननिफ्राय बा जोंनिफ्राय बोरै बाहागो लाहैगोन बिनि सायावबो जोङो आबुङै जों दिनै सावरायनाय जादों। दिनै जोंनि इउपिपिएल दोलोजों रावबो दोलोआ एलायन्सआव गैया। दिनै बिटिसिआव बयबो गावबा गाव बिसायख'थि गेलेदों। हाग्रामायाबो गाव हारसिं गेलेदों ना गेलेयाखै जों मिथिया, बिजेपिआ गेलेदों। दा बेयाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि फाइनान्स आरो मिनिस्टारा बिथाङा जिखिना खोथा बुंफायदों बे खोथा बुंनायाव दा बिथांमोना मा ओंथिजों बुंदों जों बुजिया। बिथांमोना खिन्थु दिनैसिमबो आसाम सरकाराव एलायन्सआवनो दङ। ना दिनै बिथांमोननि मन्त्रि सासेयानो खोथा बुंखो ना बिथांमोननि दोलोनिफ्राय खोथा बुंखो। दिनै हाग्रामा आरो हिमन्त बिश्व शर्मा हाग्रामानि खोथाखौ हिमन्तआ दाननो नागिरो बा हिमन्तनि खोथाखौ हाग्रामाया दाननो नागिरो बिदिसो जालायबाय थादों। दा बेयाव इउपिपिएल दोलोजों दासिम रावहाबो खुनु एलायन्सआव गैया। इमानुएल मुसाहारि आरो बिस्वजित दैमारिया बिजेपिआव हाबनायनि खोथा बुंदों। अब्ला जुदि हाबोब्ला इउपिपिएल हिसाबै माबाफोर खहा जागोन नामा बेयो? दा बेथ' खहा जाया। मानो होननानै बुङोब्ला इमानुएल मुसाहारि बिथां लोगोसे बिस्वजित दैमारि एमपि राज्यसभानि बिथांमोनाथ' अलरेडि बिपिएफनिखासो आरो दाख्लैबो माखासे बिपिएफनियानो बिजेपिआव हाबहैबाय। दा बे हिसाबै बिथांमोना हाबोब्लाबो जोंनि इउपिपिएल दोलोआ जेबो खहा जाया। खहा जायोब्लाथ' बिपिएफआसो खहा जागोन। नाथाय दिनै मोनसे आसरित खोथाखौसो आं दिनै बुंनो लुबैयो। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा दा इमानुएल मुसाहारि बा बिस्वजित दैमारि बिथांमोना अपेनलि बुंगासिनो दं जे बिपिएफनि दारै जाला बा बिपिएफआव जों गैला। थेवब्लाबो बिथांमोनखौ दलीय भाबे जेबो एक्सन लानो हायैया दा बियो बिपिएफनि दुर्बलता होननानै आं सानो। दा बेवखायनो बेयावबो बिथांमोना लस दङ। बिथांमोना बिजेपिआव हाबैबाबो बिपिएफनिनो लस दङ। जोंनि 32 नं बिटिसि समस्तियाव बिपिएफनि आफादगिरि बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा महारेलि मास गेदारिं मानि बिथांमोननि महारेलिया जालांबाय आरो बेयाव जोंनि जि इउपिपिएलनि दोलोनि मावथि बिथांमोना बुंदों जे बिथांनि जि महारेलि बे महारेलियाव 32 नं भेरगाव समस्तिनिफ्राय बिपिएफनि मावथिफ्रा 500निफ्राय 1000 बिनिख्रुइ बांसिन जाया आरो बाथ्राया नंगौबो। बे महारेलियाव नागिरिजुलि समस्तिनि गयबारि समस्ति सुक्लाय सेरफां समस्ति गरेस्वर समस्ति बाक्सानिफ्राय फैदों। बेनि अनगायैबो जोंनि उदालगुरि जिल्लानि 10टा समस्तिनिफ्रायबो बिथाङा मानसि लानानै फैदों आरो बेयाव 99% जोङो गुबुनारि मानसिखौ जोङो नुदों बाहाय। आरो गाज्रि मोनसे सावगारिखौ जों नुदों बिथांनि जि रेलि बा गेदारिं बे गेदारिं जोबनायनि उनाव जायफोर बे बाहागो लानो फैनाय रायजो राजाफोर बिथांमोना हाजिरा फैसाखौ लानानै सेलायनाय दावराव जानायखौबो जोङो नुदों। दा बेखायनो जोङो जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव बिथाङा रेलि लाफैयोब्लाबो गेदारिं खालामफैयोब्लाबो जेबो जोंहा खहा जायाखै आरो जों जेबो गिनांगौ गैया होननानै आं सानो। दिनैनि थारिखआवथ' रिजाल्टआ ओंखारबाय। मानो होननानै बुङोब्ला जोंनि मावथिफ्रा इउपिपिएलनि मावथिफ्रा जि एक्जिट पल दिहुनबाय बियोथ' 31,000 एक्जिट पलखौ दिहुनदों। दा बे हिसाबै जोंनि समस्तियाव 42-45,000 भट जायोब्ला जों इउपिपिएलआनो जुदि 31,000 भट मोनोब्ला बे बिजेपि आरो बिपिएफ लोगोसे भटार्स पार्टिजों रानना लानांसिगोन बाखिनाखौ। दा बेखायनो बिथाङा जेननाया रोखा जाबाय होननानै जों दिनै बुंनो हायो। नंगौ, थांनाय समाव एबसुनि समाव जिखिना मुंख्लं जादोंमोन बेबो बिटिसिनि समाव मोनाखिसै, गोबाङानो थालांबाय।
बिनि अनगायैबो बारग' जिफोर BLTफोर दङ बे BLTफ्राबो अनसुंथाइबो मोनाखै नाथाय बिथांमोना पुनर्गान बा गायसननाय एबा पुनर्संस्थापन बेखौबो मोनाखै दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि UPPLनिफ्राय रोखायै बुंनाय जादों जिहेतु जोंनियाव आन्दलन हिसाबै जोङो मथा मथि प्राय फोजोबनायनि लामायाव फैबाय आरो नैबे सुक्तियाव मोनसे खोथाखौ बुंनाय जादों जे थांनाय गोलाव समनि जि बड'लेण्ड आन्दलन बे बड'लेण्ड आन्दलनाव जायफोर न'खरनिफ्राय मुंख्लं जाबाय बेयाव आफादखौ मुंख'नाय जायाखै जायफोर न'खरनिफ्राय मुंख्लं जाबाय बे मुंख्लं न'खरनो 5 लाख रां अनसुंथाइ होनायनि थाखाय नैबे सुक्तियाव दङ दा बेखायनो फैबाय थानाय समाव जायफोर मुंख्लं न'खरा रांखान्थि अनसुंथाइ मोननो थालांबाय बे रांखान्थि अनसुंथाइ मोननो थालांनाय न'खरफोरखौ जोंनि UPPL दोलोआ गोहोआव फैनाय लोगो लोगो बिथांमोननि अनसुंथाइखौ जोङो रावबो दोलो आरो आफाद बासियालासे जोङो जायफ्रा आन्दलनाव मुंख्लं जालांबाय बिथांमोननो जोङो अनसुंथाइखौ राननानै होनो थाखाय जोंनि दोलोआ थिरांथा लादों दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ जोंनि खाथियाव फोथायनाय जोंनि खाथियाव बिश्वासखौ लाखिनो थाखाय जोङो खावलायनो लुबैयो जमा जानायनि मेन थांखिया जाबाय 32 नं भेरगाव MCLA समस्तिनि जेसांखिनि जोंहा बारग' सोद्रोमाफोर दंमोन आरो लोगोसे NDBनि जानानै गोबां दुखु खस्थ' जानाय रायजो राजाफोर जों ज' जानानै दिनै बयबो एसे एनै गावनि पकेटनिफ्राय खांनानैबाबो जों दिनै 32 नं भेरगाव MCLA समस्तिनि बिजाथिनो जों एसे रां अनसुंथाइ होदों आरो लोगोसे जों जेसेबांखिनि सोद्रोमा दं जोंनि बे भेरगाव माबायाव समस्तियाव बेयाव जों गासैबो UPPLनि जानानै जों दिनै खामानि मावगासिनो दं आरो बेखौ जों देरहाहोनायनि थाखायबो जोङो खामानि मावलांबाय थागोन गुबैयै जेनेबा नोंथांमोना जिहेतु रां अनसुंथाइ होबाय जिहेतु आंखालनि थाखायबो माने नुहुरनानै बेखौ मदद खालामनो थाखायनो होदों नङा होमबा मानि थाखाय जोंहा जिहेतु दिनै माबाया UPPL दोलोआ दिनै खोब दुरबल बा फाइनान्सियेलि जेबो बिदिहाय गैया बेवखौ नुनानैनो जोङो जि गरसे गरनै हायो जोङो बयबो जोङो खांलायनानै होदों आरो लोगोसेनो जोङो बेक्तिगत'है सोद्रोमाफोरा जाय जेरै हायो बेखौबो जोङो एसे एनै जों रां अनसुंथाइ बिथांनो जों होदों बिथांमोना BPFखौ मा जाहोनाव सापर्ट खालामदों जों बेखौ मिथिया खिन्थु जों दिनै भेरगाव डिस्ट्रिक्ट हिसाबैबो जोंहा 90% NDBनि